खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिटिआर हालामाव राजखान्थियाव गोबां सोलाय-सोल' जानायखौ नुनो मोन्दों। बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया बयनिख्रुइबो बांसिन मोन 17 बियाबाव देरहाखांनायनि उनावबो बिटिसिआव सोरखार दानो हायैनि उनाव बिपिएफ राजखान्थि हान्जायाव गोबां सोलाय-सोल' जानायखौ नुनो मोन्दों। बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया सोरखार दानो हायैनि उनाव बिपिएफ हान्जानिफ्राय देरहासार जानो हानाय एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बिपिएफ एंगारनानै बिजेपि दोलोआव हाबहैदोंमोनब्लाबो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव महाजनआ दिसपुराव सोरखार दानो हायोब्ला बिपिएफ हान्जाया फिन बिटिसिआव सोरखार दानो हागोन होननानै गेदेर फोथायनाय दंमोन। नाथाय बे खेबावबो सोरखार दानो हायैलाय बिपिएफ हान्जानिफ्राय देरहासार जानो हानाय एमसिएलएफोरखौ इउपिपिएलजों आखाइ हमनो ओंखारबोनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिसिनि 13 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय बिपिएफ हान्जानि जानानै देरहासार जानो हानाय एमसिएलए बि सावरायग्रा आरो 18 नं मानास सेरफांनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी बिथांमोनहा बिपिएफ एंगारनानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मैया इउपिपिएल राजखान्थि दोलोआव अफिसियेलि हाबफैबाय। बिथांमोननि अनगायैबो माखासे बिपिएफनि एमसिएलएफोरखौबो इउपिपिएल दोलोजों आखाइ हमहैगोन होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे मिथिहोनाय बिपिएफनि 3 एमसिएलएफोरखौ इउपिपिएल राजखान्थि दोलोजों आखाइ हमनाय गोबां ससियेल मिडियाफ्राव खौरां मोननाय जादों। नाथाय दासिम प्रमद बर' बिथाङा 2 एमसिएलएफोरखौल' अफिसियेलि फोसावदों। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय आसाम एसेम्ब्लियाव 3 मन्थ्रि दाबि खालामगोन होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। मानोना सिगांनि समावबो बिटिआरनिफ्राय 3 मन्थ्रि दंखायोमोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बोर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डिया बिसिसिआइआ इन्डियान प्रिमियार लिग आइपिएल 2021 खौ माखासे समनि थाखाय दोनथ'बाय। मख'नो गोनांदि कलकाता नाइट राइडार्सनि 2 गेलेगिरि वरुण चक्रवर्ती आरो सन्दीप वारियर बिथांमोननि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनाव थांनाय समबाराव जानो गोनां कलकाता नाइट राइडार्स आरो रयेल चेलेन्जार्स बेंगालरनि गेजेराव जानो गोनां गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। बिथांमोन सानैनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनखांनायनि उनावनो गोबां गेलेगिरिफोर आरो सापर्ट स्टाफफोरनाव कभिड-19 पजिटिभ मोनखांनायनि उनावनो बिसिसिआइआ आइपिएल 2021 गेलेनायखौ दोनथ'नो थांखि लादों आरो कभिड-19 नि थासारिया मोजाङाव फैफिनोब्लासो आइपिएल 2021 गेलेनाया जाफिनसिगोन। गावनि भट मिरुआवनो मोनसेबो भट मोननो हायासै सासे बिजाथिया। बे जाथाया जादों बिहपुरिया बियाबनि भटार पार्टी इन्टारनेशनेल बिजाथि हुबेसर गगैजों। बिथां हुबेसर गगैया फोरमायथिनाय बायदिब्ला बिहपुरिया बियाबनि गावनि भट मिरुआव गावनि मददगिरिफोर नखरनि सुबुंफोरनि मोनसेबो भट गैयैनि अनगायैबो गावनि अदेबानि हुबेसर गगैनिनो भटआनो गैबावा। जायनि थाखाय बिथाङा सोंथि खालामदों दि गाव भट होनाय आरो नखरनि मानसिफोर भट होनाया बहा थांखो होननानै। बे जाथायखौ खायसेया मिनिनो हागौ, नाथाय गावनि बियाबाव गावनि भट होनायानो गैयैया साननो गोनां जादों। बे जाथायखौ लानानै बिथाङा बिसायख'थि आय'गनिसिम कमप्लेइन्टबो खालामदों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि भटार पार्टी इन्टारनेशनेलनि बिहपुरियानि बिजाथि हुबेसर गगै बिथाङा गासै बिहपुरिया बियाबाव 703 भट मोननो हादों। रायजोआव कभिड-19 नि गोसारनायखौ होबथानो थाखाय मोनफ्रोमबो आसामनि सिमायाव गुबुन रायजोनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ रेपिड एन्टिजेन टेस्ट (RAT) कभिड-19 टेस्ट खालामनाया गोनांथार होननानै आयेन खालामदोंमोन। नाथाय बे आयेना आबुङै मावफुंजादोंना? मख'नो गोनांदि रायजोआव कभिड-19 टेस्ट खालामग्रा किटआ दासान्दि जोबनायनि लामायाव। जायनि थाखाय सोनाब बेंगल आसाम सिमा श्रीरामपुराव थांनाय 1 मेनिफ्रायनो कभिड-19 टेस्ट खालामनो हायाखै आरो दाब दाब रायजोनिफ्राय फैनाय रोजा रोजा दावबायारिफोरखौ कभिड-19 टेस्ट खालामालासे बडि टेम्पारेचार चेक खालामनानैल' आसामाव सोनो गोनां जादों। बेराफारसेथिं आसामाव दा कभिड-19 नि गोसारनाया बांनायनिफ्राय बांबोनो हमदों। बे समावनो रायजोआव बेबायदि कभिड-19 टेस्ट किट जोबनाया आसामनि थासारिखौ आरोबाव गाज्रिसिन खालामनो हागौ। मख'नो गोनांदि श्रीरामपुराव थांनाय 24 एप्रिलनिफ्राय कभिड-19 टेस्ट खालामनाय आयेना जागायजेनदोंमोन। नाथाय सप्तासे जास्लाबियावनो कभिड-19 टेस्ट किट जोबनायाव सोरखारा जेबो थाग थियारि गैयामोन नामा बायदि सोंथि खालामनायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि कभिड-19 टेस्ट किट बानायग्रा फेक्टरियाव मावग्रा मावथिफोरा कभिड-19 पजिटिभ जानायनि थाखायनो फेक्टरियाव किट बानायनाया बन्द जादों।
जायनि थाखाय आंखालाव गोग्लैनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि मैया सानसेयाव आसामाव 55,003 देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनिनो 4,475 देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो मैया सानसेयाव 41 सुबुंनि जिउ खहा जादों। सिनाय मोनै सोरबा दुथांनि गुलि गावनायजों सासे बर'आ गाज्रियैनो जोखोम जादों। बे जाथाया चिरां जिल्ला भारत-भुटान सिमानि 4 नं बनगाव गामिनि बले बसुमतारीजों जादों। जाथायनि सायाव बले बसुमतारीया फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 8 रिंगासोआव न' खाथिनि हाग्रानिफ्राय गाव दोननाय बन दालाइखौ लायनो थांदोंमोन। बेयावनो सोरबा सिनाय मोनैया बिथांनि आथिङाव गुलि गावहरनायाव बिथां बले बसुमतारीनि फेन्दायाव गुलिया नांदों, जायनि थाखाय बिथाङा गोब्राब जोखोम जादों। गुलि गावग्रा दुथांखौबो बिथाङा नुवाखै होननानै फोरमायथिदों। खालि गोजाननिफ्राय गुलि गावहरनायनि सोदोबखौल' बिथाङा खोनानो मोन्दों। मा जाहोननि थाखाय आरो सोर बेबायदि गुलि गावनाय जाथाय खालामखो बेनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय पुलिसनिसिम खावलायदों बिथाङा। मख'नो गोनांदि जाथायनि उनाव बले बसुमतारीया दा थुक्राझार क्रफ्ट्स मेम'रियेल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। हादरजों लोगोसे आसामावबो कर'ना भाइरासनि गोसारनाया बांबोगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै रायजो सोरखारा कभिड-19नि सायाव गोदान एसअपि दिहुननानै होदों। गोदानै फोसावनाय एसअपिनि बायदिब्ला दिनैनिफ्राय अदेबानि 5 मेनिफ्राय नाइट कारफिउनि समा मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम जासिगोन। बेजों लोगोसे सानजौफुनि 2 रिंगायावनो गासै सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरा बन्द' थानायजों लोगोसे फालांगियारि दखान बाजारफोरखौबो बन्द' खालामनो बिथोन होबाय। बेनि अनगायैबो 50% दावबायारिफोरखौ लानानै गासैबो पाब्लिक बासफोरखौ खारनो गनायथि होदों आरो टेक्सि आरो अट'फोराव 2ल' दावबायारिफोरखौ लानानै खारनो गनायथि होदों। बेफोरनि अनगायैबो जुलि जानायनि सायावबो एसअपि दिहुननानै होदों। हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना जुलिनि मण्डपाव जुलि जानाय समाव गासै 20 सुबुंफोरनि बांसिन थुबुर जानो गनायथि होआखै। बेनि अनगायैबो जुलिनि सिगां आरो जुलिनि उनाव जेबो रिसेपसन खालामनो गनायथि होआखै। धोरोमारि फसंथानफोराव खेबसेयाव 5 बांसिन हाबनो मोननाय नङा। सुबुं थैनायाव जोबथा बिदाय होनाय समावबो 20नि बांसिन सुबुं थुबुर जानो मोननाय नङा। सोनाब बेंगलाव बिधान सभानि बिसायख'थिनि फिथाइया थांनाय 2 मेआव फोसावजाखांबाय आरो सोनाब बेंगलाव फिन टिएमसि ममता बेनार्जीनि सोरखार। सोनाब बेंगलाव ममता बेनार्जी बिथाङा फिन देरहाखांफिननायनि उनावनो जादों गोबां हिंसायारि जाथाय। बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उननिफ्राय दासिम बिजेपिनि 11 मददगिरिफोरखौ बुथारनायजों लोगोसे बिजेपिनि मददगिरिफोरखौ बुनाय, 4,000निबो बांसिन बिजेपिनि मावख' आरो मददगिरिफोरनि न' बांखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे न'नि आलमिराफोरखौ बुफाय बुसि खालामनानै रां, सना रुफा लुथिनाय, बेनि अनगायैबो बबेबा न'खौ अर सावनानै होनाय आरो बबेबा न'खौ बमजों उरायहोनाय, बेफोर गासैबो रिपर्टखौ होदों सोनाब बेंगलनि बिजेपिनि दैदेनगिरिया। सोनाब बेंगलाव बिजेपिनि मददगिरिफोरनि सायाव अत्याचार खालामनायनि थाखाय थानो हायैयाव गोबां बिजेपिनि मददगिरिफोरा आरो बिथांमोननि न'खरनिया गाव गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय सोनाब बेंगलखौ नागारनानै थांनोबो गोनां जादों। मख'नो गोनांदि दासिम खौरांनि बायदिब्ला आसामनि धुब्रीयावबो 300निफ्राय 400सो सोनाब बेंगलनि सुबुंफोरा जिउ रैखाथिनि थाखाय थाफैनो गोनां जादों आरो आसाम सोरखारा बिथांमोननो थानाय आरो जानायनि जगार खालामनानै होदों होननानैबो फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिहोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सोनाब बेंगलनि बेफोर हिंसायारि जाथायनि सायाव खौरां लानो थाखाय मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा मैया सोनाब बेंगलाव फैनानै खौरां लाफैदोंमोन आरो हिंसायारि जाथाय जानायफोरनि सायाव सोनाब बेंगलनि सोरखारनिफ्राय रिपर्ट बिदों। बलिउडनि मुंदांखा एक्ट्रेस कंगना रानावतनि टुइटार एकाउन्टखौ अरायनि थाखाय टुइटारा बन्द' खालामनानै होबाय। मख'नो गोनांदि कंगना रानावतआ टुइटार, फेसबुक, इन्स्टाग्राम बायदिफोराव गावनि गोसो बायदियै बायदि खोथा बुंनायनि थाखाय जेब्लाबो मुंदांखा। बे बाराव कंगना रानावतआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों सोनाब बेंगलनि टिएमसिनि दैदेनगिरि अदेबानि सोनाब बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीनि सायाव माखासे सोंखारिजाथाव पस्ट होदोंमोन, जाय रावखौ जों बुंनो हाया। टुइटारनि गेजेरजों कंगना रानावतआ गाज्रि राव बाहायनायनि अनगायैबो टिएमसि दोलोनि बेरेखायै सुबुंफोरनि गोसोआव माखासे गाज्रि खामानि मावनो थुलुंगा होनानै टुइट खालामनायबो नुनो मोन्दोंमोन, जायजों सोनाब बेंगलाव थासारिया गाज्रि जादों आरो उनावबो गाज्रि जाबावनायनि आसा दङ। टुइटारनि गेजेरजों बेबायदि हिंसायारि जाथाय सोमजिहोनो नाजानाया टुइटारनि माखासे आयेननि बेरेखा। बेनिखायनो मेथाइ रोजाबगिरि, मेथाइ लिरगिरि हुसैन हायद्री बिथाङा कंगना रानावतनि टुइटार एकाउन्टखौ रिपर्ट खालामनो थाखाय सुबुंफोरखौ खावलायदोंमोन
बेनि उनावनो टुइटारनि माखासे आयेन खान्थिखौ सिफायनायनि थाखाय टुइटारा कंगना रानावतनि टुइटार एकाउन्टखौ अरायनि थाखाय बन्द खालामनानै होदों। HSLC आरो HS फाइनाल इयार आनजादनि सायाव मैया भिडिअ बानायनाय जादोंमोन। जायफोर फरायसाफोरा मैया नायाखैमोन बिथांमोननि थाखाय खौरांखौ होफिननाय जाबाय। बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम सेबानि HSLC एबा मेट्रिक आनजाद आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि HS फाइनाल इयार होग्राफोरनि थाखायल' आं बे खौरांखौ लानानै फैदों। मख'नो गोनांदि सेबानि मेट्रिक आनजाद जाय 2021 मायथाइनि 11 मेनिफ्राय 1 जुनसिम जानो गोनांमोन दा बे आनजादा 11 मेनिफ्राय जाथ'नाय नंला। COVID-19नि थासारिखौ नोजोर होनानैनो आनजाद खुंनायखौ दोनथ'नो थांखि लादों। मेट्रिक आनजादा खुंजानाय नंला बेबायदि नङा थाबैनो आसामनि सावस्रि बिफानजों रायज्लायनानै आनजादनि गोदान शेड्युलखौ फोसावनानै होगोन होननानै नटिसनि गेजेरजों मिथिहोदों। गोबां फरायसाफोरानो मेट्रिक आनजादा खुंजागोन ना खुंजाया आरो माब्ला खुंजागोन बे खौरांखौ मिथिनो हांखुर जानानै दंमोन। दा सेबाया मेट्रिक आनजादनि सायाव गोदान नटिस फोसावबाय। जानो गोनां सेबानि मेट्रिक आनजादखौ माखासे समनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। सानफ्रामबो रायजोआव COVID-19नि गोसारनायखौ नोजोर होनानै मेट्रिक आनजाद खुंनायखौ फावसायनाय बे खौरांखौ सेबानि चेयारमेन रमेश चन्द्र जैन बिथाङा मिथिहोदों। मेट्रिक आनजाद खुंनायनि सायाव बिथांमोनहा मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन। बेनि उनावनो बिथांमोनहा सेबानि मेट्रिक आनजाद जाय 11 मेनिफ्राय खुंजानो गोनांमोन बेखौ फावसायनायनि थांखि लादों। सेबाया COVID-19नि थासारिखौ नोजोर होनानै आरो आसामनि सावस्रि बिफान एबा हेल्थ डिपार्टमेन्टजों सावरायलायनानै HSLC एबा मेट्रिक आनजादनि गोदान शेड्युलखौ फोसावनानै होगोन आरो बेनि गोदान शेड्युला जेब्ला फोसावजागोन अब्लानो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा मोननो हागोन। बे भिडिअखौ गावनि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननि लोगोफोराबो बे खौरांखौ मोननो हायो। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि HS फाइनाल इयार आनजाद होग्रा फरायसाफोरनि थाखायबो गोदान खौरां। HS फाइनाल इयारनि आनजाद जाय 11 मेनिफ्राय जानो गोनांमोन दा बे आनजादा 11 मेनिफ्राय खुंजाथ'नाय नंला। माखासे समनि थाखाय आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। COVID-19नि गोसारनायखौ नोजोर होनानैनो बे थांखिखौ लादों। COVID-19नि थासारिया मोजाङाव फैफिनोब्लानो HS फाइनाल इयारनि आनजादखौ खुंफिननो थाखाय मोनसे गोदान शेड्युल फोसावनानै होफिनगोन आरो बे खौरांखौ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन पंकज बरठाकुर बिथाङा गांसे नटिसनि गेजेरजों फोसावदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।